खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोंहा मेकआपआ बानायखांबायमोन, ओमफ्राय बानायखांनायनि उनावसो आं नोंसिनो देखायबाय आरोना। जेबो भिडिअ'खौ लानो मोनासै सिगां, खेबनोबो मानसिबो गैया जाहैबाय नालाय, ओंखायनो खेबनानै आं देलायखांनायनि उनाव खेबनानै होबाय आरोना नोंसोरनो। ओमफ्राय लोगोफोर, बियो शुटिंआव थांगासिनो दंमोन आरोना। जोङो शुटिं खालामहैनो बर' मिउजिक एलबाम, बैसागु एलबाम बानायनो थांदोंमोन बेहाय। दा जों थांगासिनो दं लकेसनाव। नोंथांमोना नुलांगोन, नायलांबाय थाबानो जाबाय। आयो साफ्लावा उनाव फैदो नायलाय मा जाखो नायलाय उनाव फैजा रावबो एसे गंनानै जाबा जाला बस गना दोनथ'दो थांफिनदो थांदो जाब्राङानो आया जोंखौ नायबाय थाथ' न'आवनो थाबाय थाथ' जोंखौ नायबाय थाथ' थांगौ जोंलाय बैसागु रंजाहैनो नोंसिनि गामियावलाय। बेयो मोनसे मेसेबनायसो जागोनदां एसे। आसोल देब्रा नोंनि अनजालिनाव बैसागु बोथोरनि बेरायनो फन हरदो र' अब्लालाय। हेलौ जारौ One, two, three, go! न'आवनो थाबाय थाथ' जोंखौ नायबाय थाथ' न'आवनो थाबाय थाथ' जोंखौ नायबाय थाथ' बैसागु रंजा स्टार बानायसै नामा नावने नैबे एक्टर फिसा आयु टिकटक आं गिलायलांबायसो। हेलौ जारौ आदा देग्लाय बैसागुआव नोंस्रा मादै मोनाव मास्टाराखै नामाब्रा? अब्लालाय जों जानो थांगासिनोलै जारौ नोंसिनाव दङ नै मोजां बेनारोम गोजोन साफ्राव जाब्रां आं लोगोआव आरो सेरेंबो दंबावोसोलै जारौ बानलु रेडि हा बे जेरै होनदों बिदि होनदों गासिबो दे थुदो देग्लाय बैसागुआव नोंस्रा मादै मोनाव मास्टाराखै नामाब्रा? अब्लालाय जों जानो थांगासिनोलै जारौ नोंसिनाव दङ नै मोजां बेलारोम गोजोन साफ्राव जाब्रां आं लोगोआव आरो सेरेंबो दंबावोसोलै जारौ थांगौ जोंलाय बैसागु नाहर दे नाहर एक्टर बुं नाहर आउट फ्रेम जा नायनि दे नायबाय मानसि दं ओरैबो मानसि संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय नङामोनहाय बोरैबा फैलांबाय बियो माइब्रा थाइनै लोंलाबाबो बैनि माथा माइब्रानि माथानि बिदैखौलाय बैसागु बोथोराव मानसि जाबोथारदों
संना दोननाय माथानि बिदैखौ नाय एक्टरखौबो नायलाबायदों माथानि बिदैखौ नाय दे थांगोन थांबाय था 1 2 3 go बैसागु बोथोराव नाचिनाङा संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय नांनानै मोजां जाफिनो सोसिलुगुन माथो एक्टिंखौ हायाखै जोबहां सौहैनायाव होबाय हामना लाफिनबाय माथो मिनिबाय आरो ना ओमफ्राय जाबाय बिब्रा जाबाय बे मोनसेयानो मोननैखौ नै नोंखौ फोलावसैनो बैयो मा नामलाय फिथरा बुथारनांगौसो ओमफ्राय लावबा नोंखौसो एक्टिं जायैनि थाखाय दोनथ'नोसैनो ओरैबायदि राफ शुटिं होनबा बेनो दिनै ना नों मिथिबाय रेडि आखाइ सिदा माबानानै प्रेक्टिस नाउ 1 रेडि 1 2 3 go 1 2 ओ लासै सानना गुफुर गुफुरथार ना गथ'फ्रा आं सेलेक्सन बानायनाय नालाय मिलायसिगोन एथ' मोजां लाबोना नै एक्टरा बेनो नायनानै लाखादो साइज नंना नङा मेकआप मा नुजोब्बाय नै साइज नंना नङा नै ओमफ्राय टेटुबो दंबावो आखायाव देन्जारखासो फ्राय खस्थ' माथां गिखायोसो आं बेबायदि टेटुखौ एसे नावदो दे सिख्लाफ्रा फसायो खोमा सोरबा फसायालै जाया जाया 3 go जानायफोरा फार्स्टनिखौ रोखा जादों जादों सान्दुं गोसाया मोजांथार ना बारा बिराद मोजां बारदों बार फैबायथ' गरमबाबो बार बारदों दे गुसु गुसु मोजांथार ना मोजां नै चेनेलनि अनारा बेंगलनि ड्राइभारफ्रासो बाहाय साबि लायो मा होनदों होनलाय मा होनदों बेंगलनि ड्राइभारफ्रा साबि लायो नोंगौ बेंगल ड्राइभार बायदि माथो लालाबायनांगौ दस्रायावलाय मा नांगौ गानांगौ सिखादार बाबु ना मबाइलालाय ओइ नोंनिसोमोन मबाइला बैलाबो ओइ मा मिनिबाय थाखो जाब्रां बैलाबोलै लाबो बिनिसो मबाइला हरदो आं मिनानै फैगोन दे महरा नोंनिया आजां संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय संना दोननाय माइब्रानि माथानि बिदैखौलाय बागावनानै लाबोनांगौ एवखादो दे अमा खाजि सरखादो दे एवखादो दे अमा खाजि नै थांथारगौबो गोदान सरखारनि थिखादारफ्रा मोसानायखौहाय फाग्ला फारि फैखाबाय नालाय जाबाय दे